लोगोफोर आं दंफाव बयजोंबो अनजाथाव लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय आरो जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामो आरो बेल बटनखौ थुनानै गालांनो दाबाव थुनानै गालां दानो दिनैनो दामख'लाजोबना गालां जाहाथे जों भिडिअ हगारोबा नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ फार्स्ट नुग्रोयो थेंक इउ बे अमा राजाया फनखौनो थाब थिखोआ मा खालामबाय थाखो बेलाय बहाबाफोर लाफाबा खायाखै बे लाइ मोनबालाय लाफा खाखानायाव थिक खाथार दा हौवाफोरालाय औहाय मा खालामबाय थायो दे बियो आं फन हरबाथाय थिखोनोनो नागिरा ओमफ्राय गाव गोसो जाबासो फन हरफिनसिगोन ओमफ्राय गाव फन हरबाथाय आं थिखोथारनांगौ आरो माबायदि आखलथाय बेनाबा अमा राजानिया ओंखाम उखैबाय माथो बे दंफांनि ओंखाम संनायबाथाय जि गोबाव जायो मा खालामबाय थायो दे बे ओंखाम संग्रा न'आव टपला बारा मसला ना बेदर मोनबोला खारै अनदला नै जालायबाय बेनाबाथाय आंसो मिथिगौ दा बेसो बुस्थु ओंखामखौ संदों आङो आलु भिन्दि संदों आं दिनै आलु भिन्दि मा आलु भिन्दि नोंसोरसो भिन्दि ओंख्रि लाबोबाय थायो दा भिन्दि ओंख्रि थानायखौनो संबाय आं आलुजों थावाबाबो नोंना आलु भिन्दि ओंख्रि संनाया गोथाव जाथ्राहाय बेनिखायनो संजानो बायो आङो आबारखौलाय थाफ्ले फज'नानै थाबाय थाया आंखौ संनो होनाङामोन ना मिथिखायो आलु भिन्दिया थावा होननानै आरो गोथाव जाया होननानै बेखौ मिथियाबो नोंसोर मानो सिगाङा संनो थाखाय आंखौल' मानो लागायनायबाय थायो ओमफ्राय मानो गोथाव जाया आलु भिन्दिजों ओंख्रि संबा दंफाव मिथिया नामा आलु भिन्दिजों मानो गोथाव जाया जारिमिनखौ खोनाफेराखै नामा नोंसोरा दंफाव नोंनालाय मोनसे ना मोनसे स्ट'रि थाखायो दे खिन्थादो मा जारिमिन दङलाय आरो आलु भिन्दियाव बेसो मोजां जारिमिन दङ खोन्थानोसै दे आङो सानसे समाव गोदो गोदायनि दिनाव भिन्दि मुंनि सासे सिख्ला दङमोन ओमफ्राय आलु मुंनि सासे सेंग्रा दङमोन सानसेखालि आलुआ भिन्दिखौ नुबाय आरो नुनानै बिराद फसायबाय बियो भिन्दिखौ गोसो थोबाय आरो बियो ओमफ्राय गोसोआव थि खालामबाय बियो भिन्दिखौ सानसेबाबो प्रप'ज खालामगोन होननानै ओमफ्राय टाइम लानानै सानसेखालि बियो भिन्दिनि खाथिसिम थांबाय आरो आलुआ भिन्दिखौ प्रप'ज खालामनो होननानै ओमफ्राय भिन्दिनि खाथियाव थांनानै बियो भिन्दिखौ प्रप'जबो खालामबाय आरो भिन्दि आं नोंखौ मोजां मोनो होननानै आरोना दानाबा बिनि खोथाखौ खोनानानै भिन्दिया जि रागा जोंनानै आलुखौ रायबाय आरोना ओमफ्राय बुंबाय बियो लाजियाखिसै नोङो आं बायदि सेक्सि स्लिम बिगारनि सिख्लाखौ गोसोथोनो प्रप'ज होनो बिदि जाबाय आरो नोंनि मोखांखौ खेबसे आयनायाव नाय दुलुर ब्लुर लुथुर खामानि गैया दामानि गैया ओमफ्राय मोखाङाबो साइज गैया बाइस गैया मोखां गन्थं मोदोम उदै समान नों आं बायदि सेक्सि सिख्लाखौ प्रप'ज खालामनो एसेबो लाजिनाय मोनासै जाथारबाय आरो भिन्दिया बिनि उनाव मा जाखो बेनिफ्राय मा जाबावनो आलुआ रागा जोंबाय थिगसे रागा जोंनानै थांबाय आरो ओमफ्राय गोसोआव सानखुमाबाय बियो नों बायदि सिख्लायानोसो आंखौ बासिदोंना र' देखायगोन आं नोंखौ जाबाय आरो बेनिफ्राय सानसे देखायमारबायबो भिन्दिखौ आरोना भिन्दिनि सिगाङाव आलुआ ओरैबायदि देखायबाय बे माने सबबो सिख्लाफोरजों फ्लार्ट खालामजोब्बाय बयखौबो मोजां मोनजोब्बाय आरो मिथिबाय ओमफ्राय सिख्लाफोरालाय सोर जाखो मटर फान्थाव जोगोनार खुमब्रा लाव गरसि दिंखिया बेफोरनो आरो गासिबो मैगंजोंनो माने फ्लार्ट खालामजोब्बाय बेनिखायनोथ' ना दा नुबाय दा गासिबो मैगंफोरजोंनो आलुआ समायो थावो गोथाव जायो बेदरफोरजोंबो नाफोरजोंबो गासिजोंबो आरोना ओमफ्राय दा भिन्दिया हारसिं थानांगौ जाहैबायना दालाय भिन्दिखौलाय मा ओंख्रिजों जायो दे लाय आलुजोंसो जेने थेने संजायो बेबो गोथाव जाया थावथारा बेनिफ्राय ओमफ्राय मा होनबावगोन बेखौ बेदरफोरजों सङो आरोना सङा दा बेदरफोरजों भिन्दिफोरखौ हारसिं दोनजाबाय बियो गोसथोलाला रावजोंबो बेनिखायनो गावनि महरखौनो ना बांद्राय देखायनोबो नाङा आरोना महर मोजां दं होननानै ना बेथ' आरो गन बायदिसो आं बिदिखौ गन बायदिसो होनो आरो भिन्दी बायदि सिख्लाफोरखौथ' आं गनसो होनो लावथि होनो आं लावथि दा दंफाव आलु भिन्दी संग्रा सिख्लाफोरबो दङ दे नोंसोर आरो इंखायसो बादा बुंदों नों बाद दे जानोबा जायाबा था टपला बारा मसला ना बेदर मोनबोला खारै अनदला बारा खाथार बेनाबाथाय आयुलै मा जाबावगोन बे दुमफावजों देनां बयफ्रेन्डआ बेखौ माबायदि हेन्डेल खालामगोनथाय बारा बुंना दा खोनाबाय बारा रागा जोंलायगोन देथारगोनसो जोंखौ अहाय आलु भिन्दिजों माबा गोथाव जामारथारा आं संबाबो ना गोथावखौनो जानो नागिरा माबा दै होनानै संबाबो गोथाव जाया थाव गोजा होनानै फ्राय एवबाबो गोथाव जाजाया मानोथाय आं संफेरनायाखैहाय आलु भिन्दिजों ट्राय खालामनांसिगोन र' माबायदि जामारो
आंनालाय आरो आलु भाजि मोनबानो जायो इंख्रि संख्रि नांला आंनो दावदै रुनाय थाफाबा जादेरबावो आरोना दावदै एवनायफोर थाबा आलु भाजि आरो दावदै नांला आंनो खम समावनो जाखायो बारा टाइमबो लाया आंहा रुनायखौसो गोथाव मोनोहाय थावनि ओंख्रिखौ बारा गोथाव मोना आङो गेस्ट्रिक जायोना बेनिखायनो ओइ दाउज्रोमफ्रा ओंखाम जानो फैगोन ना फैया नोंसोरलाय मा लेक्सार मारिगासिनो दं हा ओंखाम जानोबो नोंसोरखौ गय फाथै होना लानानै खुलुमहैनांसिगौ नामा आं हा हे रना दंफाङाव थांगासिनो